हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबावबाय दे स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' मिन्थिखाबायानो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो स' लोगोफोर आं दिनै बर'नि मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर नोंथांमोना दायो बे भिडिअखौ गोबाङानो नुखाबायानो जानांगौ दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय आल्फिन स्टन यूट्यूब चेनेलनि गेजेरजोंहाय फैनाय मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर स' लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायखांबाय कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय सोंनो बावबाय दे लोगोफोर थ' लोगोफोर भिडिअखौ आं नायनानै जोबोद मोजांखौनो मोनदों दे लोगोफोर आरो नोंथांमोना नायनानै भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो दाबावथार दे लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो मिन्थिखासिगौआनो खोमा बे भिडिअआवहाय जों गाहायै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनदों एक्चुअली लोगोफोर जों बे भिडिअआवहाय गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनदों आल्फिन स्टन आरो सायानिका दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे मिउजिक भिडिअनि रिलिक्स आरो टिउनखौ होदों बिथां आल्फिन स्टनानो दे लोगोफोर आरो लोगोफोर मेथाइखौबो बिथाङानो रोजाबदों दे कनसेप्ट एन्ड डाइरेक्शनखौ खालामदों बिथां आल्फिन स्टनजों लोगोसे सोमब्ला राजा बर' स' लोगोफोर बे भिडिअनि प्रडिउसखौ होदों जानाखि बे भिडिअआवहाय गाहायै फाव खालामगिरि बिथां सानैमोना स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर मानोना लोगोफोर नोंथांमोननि सापर्ट आरो मददखौ मोनोब्लासो आंबो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय थानो हागोन दे लोगोफोर स' लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि बे मिउजिक भिडिअखौ नायाखैब्ला नोंथांमोना थाबैनो आल्फिन स्टन यूट्यूब चेनेलाव थांनानैहाय नायहैबानो जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो लोगो मोनबावगोन गुबुन माखासे भिडिअफोरजों